खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे PM किसाननि गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो गुरैयै खावलायहरनाय थाखाबाय लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो PM किसाननि जि 21थि इनस्टलमेन्ट सोनायनि जि डेट, बे डेटखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनो नाजागोन दे लोगोफोर। नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय आरो गोबाङानो 20 इनस्टलमेन्ट मोनाखै थांनाय बाराव। बे 20 इनस्टलमेन्ट मोनिफोरा मा खालामनो नांगौ, लोगोसे नोंथांमोना जे 21 इनस्टलमेन्टखौ 20 इनस्टलमेन्ट मोननायफोरा मोनगोन ना मोना बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायखानोसै लोगोफोर। बेवहाय बिथांमोना गुगोलनि गेजेरजों फोरमायना होदों दे लोगोफोर। आं सिगाङाव डेटखौ नोंथांमोननो नभेम्बर मासाव मोनगोन होननानै फोरमायदोंमोन दे लोगोफोर। नैबेवहाय नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। बिथांमोना गोदानै गुगोलनि गेजेरजों जि PM किसाननि जि 21 इनस्टलमेन्ट, बे इनस्टलमेन्टनि डेटखौ बिथांमोना डिसेम्बरावसो मोननो हासिगोन होननानै बिथांमोना डिसेम्बराव फावसायबाय होननानै बिथांमोना नैबेवहाय फोरमायना होदों दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय आरो। दानिया गोबाङानो 20 इनस्टलमेन्ट मोनाखै। बे 20 इनस्टलमेन्ट मोनिफोरा बे 21 इनस्टलमेन्टखौ मोनगोन ना मोनला आरो बिथांमोना मोननो थाखाय मा खालामनांगोन, बेखौ नोंथांमोना गाव गावनि जि स्टेटास, बे स्टेटासखौ सिगाङावनो नोंथांमोना चेक खालामग्रोनानै लाग्रोनांगोन दे लोगोफोर। बिनि उनावसो नोंथांमोना जि खामानिया नोंथांनिया नांथानानै दं, बे खामानिखौ नोंथांमोना सल्भ खालामनानै लानो हागोन आरो। आं बेवहाय नोंथांमोननो मोनसे स्टेटास देखायनोसै लोगोफोर। नैबेखौ नायदै, नोंथांमोननिया जुदि नैबे लेन्ड सेन्डिंआबो जुदि येस जानानै दङब्ला आरो EKYC आबो जुदि येस जानानै दङब्ला आरो नैबे आधार कार्डआबो जुदि एकाउन्टजों लिंक जानानै दंब्ला, अब्लाबो नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टखौ जुदि मोनाखैब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांनि जि प्रब्लेम जानानै थानाय बे आधार कार्डजों जुदि बेंक एकाउन्टजोंबो जुदि लिंक थासेयावबो, EKYC आबो येस जासेयावबो, लेन्ड सेन्डिंआबो येस जासेयावबो जुदि नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टखौ मोनाब्ला, नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टनि जि एग्रिकालसार अफिस थायोना, बेवहाय नोंथांमोना थांनानै बेखौ खौरां लाहैनांगोन आरो खबर लाहैनांगोन आरो नोंथांनि जि प्रब्लेम जानानै थानाय जि स्टेटास, बे स्टेटासखौ नोंथांमोना बेवहाय देखायहैनांगोन दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनो गाव गावनि स्टेटासखौ नायग्रोनानै लाथारदो लोगोफोर। बेवहाय नोंथांनिया जुदि इनस्टलमेन्टआ बेवहाय जुदि 0 जानानै दङब्ला, बा नोंथांनि जि इनस्टलमेन्ट, बे इनस्टलमेन्टआ जुदि लांदां जानानै दङब्ला, नोंथांमोना बेखौ जि फैसा मोननो गोनां दंमोन दै, बे फैसाखौ नोंथांमोना जयैनो खेबसे नैबे 21 इनस्टलमेन्टआव मोननो हागोन, जुदि नोंथांनि माखासे बे खामानिफ्रा जुदि सल्भ जायोबा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जुदि नोंथाङा बे खामानिखौ जुदि गाव गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै जुदि बे खामानिखौ जुदि सल्भ खालामनानै लानो हायाब्ला, नोंथांमोना नैबेवहाय जि 21 इनस्टलमेन्ट, बे 21 इनस्टलमेन्टआवबो नोंथांमोना बेखौ मोनहैनो हानाय नङा आरो दै लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना थाबैनो थांनानै नोंथांनि जे लेन्ड सेन्डिं आरो EKYC आरो आदार बेंक एकाउन्ट, बेबो जुदि अके जासेयावबो नोंथाङा जुदि फैसा मोनाखैब्ला, नोंथांमोना बेखौ सलिउसन खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। बे खामानिया दा सोलिगासिनो दं दे लोगोफोर। आं बेखिनिखौ फोरमायखाबाय। आरो लोगोसे सोरनाबा मा जानानै दंनो, स्टेटासखौ नायनानै लाग्रोदो नोंथांमोना। बेवहाय सोरनाबा लेन्ड सेन्डिंआ मा जानानै दं, न' जानानै दं, सोरनाबा EKYC आल' येस जानानै दं आरो आदारजों बेंक एकाउन्टजोंल' येस जानानै दङ। गोबांनानो बेफोरबायदि जानानै दङब्ला, नोंथांमोना मा खालाम, बेखौ माने लेन्ड सेन्डिंखौबो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांनि जि हानि जि फोरमान बिलाइ, बे फोरमान बिलाइखौ नोंथाङा जमा होफिननांगोन दे लोगोफोर। जमा होफिनोब्लानो नोंथाङा जि नोंथांनि थाबथानानै थानाय जि किस्ति, बे किस्तिखौ नोंथाङा मोननो हागोन आरो नोंथांमोना मोननो हागोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय दे लोगोफोर। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आधार कार्ड EKYC आ येस आरो लेन्ड सेन्डिंआ येस, EKYC आ येस, नाथाय गोबांनियानो आरो आधारजों बेंकजों लिंक गैया, अब्लानिया नोंथांमोना मा होनो, फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। नोंथांमोना पस्ट अफिसाव थांनानै एकाउन्ट खुलिनांगोन, जिर' बेलेन्स एकाउन्ट होनना बुङो, बेखौ खुलिनांगोन। अब्लानो नोंथांनिया अट'मेटिकलि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जागोन आरो। जुदि नोंथाङा जुदि बे स्टेट बेंकआवबो जुदि लिंक खालामखादोंब्लाबो अलरेडि नोंथांनिया जागोन आरो। खिन्थु नोंथाङा जुदि लिंक खालामनो हायाखैब्ला, नोंथांमोननि जि खाथियाव थानाय जि पस्ट अफिस, बे पस्ट अफिसाव थांनानै नोंथाङा जिर' बेलेन्स एकाउन्ट खुलिब्लानो नोंथांनिया मा जाहैगोननो, नैबे मा PM किसाननि जि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जुदि लिंक गैयै, बियो अट'मेटिकेलि लिंक जागोन आरो दै लोगोफोर। बे जि
पिएम किसाननि फैसा, बे फैसाखौ बिथांमोना डिबिटिनि थ्रुयैसो फैसाखौ सोनाय जायो दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाथारनांगोन दे लोगोफोर। आरो गोबांनियानो इकेवाइसिआबो न' जानानै थायो। न' जानानै थायोब्ला नोंथांमोना गाव गावनि खाथिनि जि CSC सेन्टार दं, बे CSC सेन्टाराव नोंथांमोना थांनानै इकेवाइसिखौ आपडेट खालामहैनानै लानो हागोन आरो लोगोसे नोंथाङा रोंगौब्ला नोंथांनि मबाइलावबो होनानै लानो हागोन आरो नोंथांनि जि इकेवाइसिखौ। आं दिनै नोंथांमोननो जि पिएम किसाननि जि 20 इनस्टलमेन्ट मोनिफोरनि जि माखासे प्रब्लेमफोरखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। लोगोसे 21 जि इनस्टलमेन्ट, बे इनस्टलमेन्टखौ नैबे नभेम्बराव मोननाय नंला होननानै बिथांमोना गुगोलनि गेजेरजों फोरमायनानै होबाय। नोंथांमोना डिसेम्बरनि फार्स्ट सप्तायावसो नोंथांमोना मोनहैनो हागौ आरो बेखिनिखौ, माने नभेम्बर नङाबा डिसेम्बर। बिथांमोना डिसेम्बराव होना दोनदोंब्लाबो नभेम्बरनि लास्टहालागैबो मोनहैनो हागौ। नाथाय बिथांमोना डिसेम्बराव होहैदों, अब्लाबो नोंथांमोना माने बे मास मोननैनि गेजेरावनो पिएम किसाननि जि 21 इनस्टलमेन्ट, बे फैसाखौ मोननो थांगासिनो दं। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो बे खामानिखौ मावनानै ला लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननो जि पिएम किसाननि माखासे प्रब्लेम, बे प्रब्लेमनि सायाव नोंथांमोननो आं दिनै फोरमायनानै खोन्थाबाय। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ आरो नोंथांमोनखौ आं लोगो मोनफिनगोन। थेंक इउ, बाय बाय।